जोंनि दिनैनि बे साख्रिनि जेंना आरो साख्रिनिखौ थिसनलाय होदों जोंनि मानगोनां 64 उदालगुरि LAC नि मानगोनां डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी सार बिथाङा जोंनो बिदि साख्रिनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बेबायदि मोजां मोनसे कचिं क्लास एबा ट्रेनिंखौ साख्रिनि जेंनाखौ बोस्रांनो थाखायहाय बेयाव दिनै गोबां सुबुंफोरनो बेबायदि खाबुखौ होदों आरो जाहाथे साफ्रोमबो साख्रि मोननो हास्थायनानै मोननो हायाखै बेबायदि बिथांमोना बेयाव बाहागो लानानै जाहाथे जों साख्रिखौ मोनफुंनो हायो बिनि थाखाय जोंनि मानगोनां 64 उदालगुरि डिपुटि चिफ मानगोनां गबिन्द चन्द्र बसुमतारीखौ आंनि गोसो गोरबोथिनिफ्राय आं रोजा रोजा साबायखर बावदों मानोना बेबायदि मोजां खामानिखौ जोंनि गेजेराव लानानै फैबाय बेखायनो आं बे सारखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद जोबोद साबायखर होदों बियो थारैनो नंगौ बे आसाम आरो बे बिटिआरनि गेजेराव गुबै जेंनाया साख्रियानो बिनिखायनो बे सारा सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय एबा ओरैनो गोग्लैसोना थानायफोरखौ बेबायदि बोस्रांनो थाखायनो दिनैनि बे कचिं क्लासखौ एबा कचिं ट्रेनिंखौ होनाय जादों आरो बे सारनि मोजां साननाय आरो बयबो लाइमोनफोरखौ बेबायदि उन्नति खालामनायनि मोनसे सारनि बे मोजां खामानि आरो बयनिबो लागै मोजां सिन्था खालामदों सारा बेखायनो बे कचिंखौ होदों नंगौ जोंनि बे बिटिआर ओनसोलाव थाखा फैसा होनानै बेबायदि साख्रि लानायखौ जोङो बे बाराव नुनो मोनाखै मानोना टेट आनजादफोर जालांबाय बेयावबो जोंनि मानगोनां श्री प्रमद बर'आ बिथाङा बेबायदि फ्रियावनो जायफ्रा टेटआव पास जादों बिथांमोना साख्रिखौ मोननो हाबाय आरो रेगुलारबो बिथाङा खालामना होबाय आरो बे बारावबो बेबायदि थाखा फैसा लानाय बेबायदि जानाय नङा जायानो कचिंआव लाबाय ट्रेनिंआव मोजाङै सोलोंबाय जायफ्रानो बेबायदि आखा फाखा बिथांमोना थारैनो बे कचिंनि गेजेरजों एबा बे आनजादाव जायानो पास जागोन बियो ओरैनो साख्रिखौ मोनगोन होननानै आङो मोजां बुंथिदों आरो थारैनो बे बिटिआराव बेबायदि थाखा फैसा जाख्ल'नायनि बेबायदि गैया बेखौ आं बुंगोन जा बिटिसिआव 4th ग्रेडनि आरो 3rd ग्रेडनि एडभार्टाइजमेन्ट ओंखारदों दा बेनि थाखाय गोबां जोंनि बिजाथिफ्रा दरखास्त होदों दरखास्त होनाय आरो साख्रि मोननायनि गेजेराव गोबां फाराग थायो जिहेतु दा साख्रिया जोबोद कम्पिटिटिभ जाबाय साख्रि पस्टफ्रा खम खिन्थु साख्रि नागिरग्रा असंख्य जायो बेनिखायनो बिथांमोनखौ जाहाथे हेल्प जायो बेनि थाखाय इन्टारभिउ जाहाथे फेस जानो जाहाथे इजि जायो बेनि थाखाय बिथांमोनखौ मोनसे कचिंनि बेबस्था खालामनाय जादों बारा बेबायदि खोब माबा हिसाबै नङा लं टार्म बिदिनो सानब्रैनि थाखाय बिथांमोननो प्रिलिमिनारि नलेजनिखौ बेखौ 4th ग्रेडनि जितु रिटेन जानाय नङा माथ्र' मौखिक बायदि इन्टारभिउ जागोन बेनिखायनो बिथांमोनखौ इन्टारभिउनि थांब्ला माबोरै थानांगौ मा पजिसनाव थानांगौ बोरैहाय उत्तर होनांगौ बेखिनिखौ एसे प्रिलिमिनारि आयदाखौ होनो थाखाय बिथांमोननि गोसो साहस होनो थाखाय बेखिनि बेबस्थाखौ खालामनाय जादों 3rd ग्रेडनि अबस्से रिटेन टेस्टबो होनांगोन रिटेन टेस्टआ सेलेक्ट जाखांनायनि उनावसो बेखाय रिटेन टेस्टनि थाखाय प्रिपेयार जायोबा मा धरনের प्रिपेयार जानांगौ बेफोरखौ एसे नलेजखौ प्रिलिमिनारि नलेज होगोन कारण गुतै नलेज होनो थाखाय नैबे सानथाम सानब्रै हाया बेनिखायनो जों जास्ट सर्ट टाइमनि थाखाय फ्रि जाहाथे बिथांमोना एसे बोलो मोनो साहस मोनो बेनि थाखाय बेखिनि बेबस्था खालामनाय आसा खालामदों जोंनि बिजाथिफ्रा मोजाङैनो गोसो होना सोलोंगोन आरो अन्तत बेबायदि प्रिलिमिनारि आयदाखौ मोनो बिथांमोना मोजाङै साहसजों इन्टारभिउ होनो आरो पास जानो थाखाय एसे गोरलै जागोन बेखिनिखौ आसा खालामनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों ओरैनोथ' नैबेहाय जोंनि उदालगुरि एरियानिखौल' माबानाय जादों निस्सय 200सो दं एप्लिकेन्टफोर दा बेयाव जायफ्रा कचिं लायो 200नि एसे बारा जाफोरखौ दिनै फोरोंथाइ होगोन बिथांमोनखौ इन्सट्राक्टर हिसाबै बबेनिफ्राय लाना फैनाय जादों दानो बेवहाय जोंनि अरां कलेजनिफ्राय बे अरांनि बिस्नाबा कलेजनिफ्राय लाबोनाय जादों बिथांमोना बिभिन्न बिदि कचिं सर्ट टाइम कचिं गावसोरबो होबाय थायो दा बिदि एक्सपिरियेन्स माबाय बिथांमोनखौ जों लाबोनाय जादों दा बिथांमोना बे सानब्रैखौ फोरोंगोन दा बेखौ लानाय जागोन जिहेतु इतिमধ্যे नैबे फार्स्ट टाइम एडभार्टाइजमेन्ट होबाय बिनि उनाव नैबे रिक्रुट जाखांनाय लोगो लोगो बिथांनि इन्टारभिउ डेट जानाय लोगो नेक्स्ट एडभार्टाइजमेन्ट ओंखारगोन जोंहा गोबां पस्ट खालि दंबावो 3rd ग्रेड 4th ग्रेड जायफोर मोनगोन अन्तत जों नेक्स्ट सरकार जोबनायनि सिगाङावनो बेखिनिखौ बेबस्था खालामनायनि बेबस्था थिग जागोन ना जोंहा बे माबायाथ' दंखायो सुपार 50 कचिंआथ' सोलिबाय थागोन बे एबारबो जों इटिमধ্যे एप्लिकेसन लाखाबाय बेखौ कचिं होनाय बेसेन बे UPSC APSC बेनिफ्राय इन्जिनियार डक्टरनि थाखाय सुपार 50 दंखायो बे सुपार 50 कन्टिनिउ जाबाय थागोन Amor, allí me ha hecho
চাইছোঁ ছাৰটো অলপ ভালকৈ একদম ক্ৰাউডক অলপ ভালকৈ মটিভেশ্যন জনাইছে চবক কেনেকুৱা প্ৰিপাৰেশ্যন কৰিব লাগে কেনেকুৱা মাইণ্ডছেট হ'ব লাগে যদি কম্পিটিশ্যন আছে আজি এনেকুৱা টাইমত বেছি কম্পিটিশ্যন আছে তো সিহঁতে কৈছে কি অলপ মটিভেশ্যন থবি বা ডেডিকেশ্যন থবি প্ৰেক্টিছ কৰি থাকিব লাগিব তেতিয়াহে ক্লিয়াৰ হ'ব এনেকুৱা সিহঁতে কৈছে আৰু বিৰাট ভাল লাগিছে চবেই আহিছে ইয়াতে চবেই ভালকৈ ইয়াতে ক্ৰাউড আছে ইয়াতে এনেকুৱা বহুজন এই যিটো শ্ৰী গোবিন্দ বসুমতাৰী সিহঁতে ভালকৈ অৰ্গেনাইজ কৰিছে চবৰ যেনেবা এতিয়া চবেই আনএমপ্লয়ড আছে আনমটিভেটেড কাৰো ছেটিছফাইড নাই চবেই মষ্টলি গ্ৰেজুৱেটেড আছে আৰু আনএমপ্লয়ড সিহঁতে ভালকৈ এনেকুৱা মিটিং এৰেঞ্জ কৰিছে চবেই বহি কিনে ইয়াতে আহিব আৰু সিহঁতে ভালকৈ চাব কেনেকুৱা একচুৱেলি কোনোবাই এক্সপিৰিয়েঞ্চ ছাৰ এনেকুৱা হ'ব যেনিবা আমাক মটিভেশ্যন দিব সিহঁতে ভালকৈ অৰ্গেনাইজ কৰিছে আৰু ময়ো আহিছোঁ ইয়াতে আই এম ভেৰি গ্ৰেটফুল টু কাম হিয়াৰ এণ্ড আই এম ৰিয়েলি হ্যাপি